जय मसीह होननानै साफ्रोम नायगिरि नोंथांमोनखौ खुलुमहरदों आरो लोगोसे फिन दिनैनि गोदान भिडिअनि गेजेरजों बयखौबो बरायदों। मा नोंथाङा माब्लाबा नोंथांनि रागानि थाखाय माब्लाबा बेबायदि खामानिखौ मावफेरदोंना जेरावहाय नोंथाङा उनाव पस्तायनो गोनां जादों एबा उनदाहा खालामबाय थानो गोनां जादों? नोंथाङा मोनथियोना रागा जोंनाया माब्ला फाब जायो? दिनैनि बे भिडिअआव जोङो सोलोंगोन दि सासे बेबायदि सुबुंनि स्ट'रि जायहा रागाजों खामानिखौ मावबाय आरो बे खामानिखौ मावनायनि थाखाय गासै जिउआव बियो उनदाहा खालामनो गोनां जादों, सैसोनानै थानो गोनां जादों। नाथाय सानसेखालि बिथाङा मोनसे दैखर मोनबाय आरो बै दैखरानो बिनि सोलायनायनि मोनसे राहा लामा एबा दैखोनथि जाबाय। दे अब्ला नायगिरि अनजाग्रा ख्रिस्ट'नि आंगो नोंथांमोन, बे स्ट'रिखौ जोङो नायलांदोनि। गोदो गोदायनि बाथ्रा, मोनसे गामियाव राघु मुंनि सासे आबादारि दंमोन। सिदा सादा सुबुंमोन, गोबां मावख्रुबग्रामोन। नाथाय बिहा मोनसे लोरबांथि दङमोन, बे जाहैबाय बिनि रागा। बियो सासे रागा गोरा एबा रागा गोख्रों मानसिमोन। इसे बाथ्राफोरावनो बिनि मोखांफोरा गोजा जाबोयोमोन। बिसि, गथ' आरो खामानि मावग्राफोरा बिखौ गियोमोन। राघुआ बै समाव सानोमोनदि गिनायानो सन्मान होननानै। जेब्लानो बिनि बिसाज्लाया माबाफोर गोरोन्थि मावोमोन, बियो बिखौ रायोमोन, बुयोमोन आरो बुङोमोन, नों माब्लाबाबो मोजां मानसि जानो हानाय नङा होननानै फिसाज्लाखौ गले गले बुंबाय थायोमोन। राघुनि फिसाज्लानि बैसोआ उन्दैसोमोन, अब्लाबो बियो रायोमोन आरो बिनि मुङानो जाहैबाय मनु। मनुआ सानफ्रोमबो गावनि बिफाखौ गियै गियैसो थांनानै थायोमोन। बिनि मेगनाव थांखि नङा, गिनायासो दङमोन। सानसेखालि राघुआ गावनि बिसाज्लानि इसे गोरोन्थियावनो बेबायदि बुबाय जेराव बिसाज्ला मनुआ बेहुस थानो गोनां जाबाय एबा फिट जानो गोनां जाबाय। बिसिया बै समाव गाबबाय आरो बुंनायसै, मानो एसेबां रागा जोङो होननानै। रघुआ रागाजों हज्रिखावना बुंनायसै, आं जुदि रागा जोङाब्ला बिसोर गाज्रि जालांगोन होननानै राघुआ बुंफिनबाय। सानसेखालि गामियाव सासे गिदिर पास्टरा फैबाय। बियो मानसिफोरनो सैथोनि बिसय खोन्थायोमोन, मोजां जिउनि बिसय खोन्थायोमोन। आरो बै समाव राघुआबो साननायसै जे थौ अब्ला बियो मा गियान होयो, मा फोरोङो खोनासंदोनि होननानै। बियो पास्टरनिसिम थांनानै बुंहैनायसै, पास्टर बाबु, आंखौ रावबो आंनि न'आव सन्मान होआ, गासैबो आंखौ गियोसो, आंखौ रावबो अना, आं मा खालामनांगौ? बेबायदि होननानै राघुआ बुंनायसै। पास्टरा मिनिस्लुनानै गुरै रावै बुंनायसै, गामिनि बायजोआव मोनसे बोराय दैखर दङ। जेब्लानो नोङो रागा जोङो, अब्लानो बै दैखरनि सेराव थांनानै दैखरनि सिङाव अन्थाइ गारहैथां आरो नोङो बे खामानिखौ जेब्लासिम बे दैखरा अन्थाइजों बुंफबजोबा बै समसिम खालामबाय था। बेबायदि होननानै पास्टरा राघुखौ थुलुंगा होनायसै। आरो राघुआ साननायसै बै समाव, बे खामानियाथ' आंनि थाखाय गोबां सहज खामानि, सस्था खामानि होननानै राघुआ साननायसै। समफोरा खोन्दो खोन्दो बारलांबाय थाबाय। जेब्लानो राघुआ रागा जोङो, अब्लानो खारै खारै थांनानै मोनसे अन्थाइखौ खननानै बियो दैखराव बे अन्थाइखौ गारहरो। बेबायदिनो माखासे दानफोरा बारलांनायसै। आरोबाव सानसेखालि बियो दैखरनि सेराव थांफिनबावबाय आरो बै समाव बियो नुनो मोनबायदि जे दैखर सिंनिफ्राय दैखरनि सासिम अन्थाइफोरा बुंफबबोजोब्बायमोन। बेखौ नुनानै बियो गोसोआव मोनसे उसु गुदु एबा गिनाया फैबाय। बिनि गोसोआव मोनसे सोंलुआ जाखांफैबाय। बे सोंलुआ जाहैबाय, मा आङो एसेबां रागा जोङो ना होननानै गोसोआव मोनसे सोंलु फैदों। पास्टरा बै गामियाव फिन सफैबावनायसै आरो राघुआ सोंनायसै, पास्टर बाबु, बेथ' गोबां गाज्रि जाथारबाय। आंनि रागा जोंनाया मोनसे दैखरनिख्रुइबो गिदिरसिनथार। पास्टरा गुरै रावै फिननाय होनायसै, नों जेसेबां बार अन्थाइखौ बे दैखराव गारहरदों, एसेबां बारनो नोङो नोंनि न'खरनि सुबुंफोरखौ दुखु मोनहोदों। आरो नोङो दायो साननानै नायनायसाय, बे अन्थाइफोरखौ नोङो दैखरनिफ्राय बोखांफिननो हागोन ने? पास्टरनि बे बाथ्राखौ खोनानानै राघुनि मेगनाव
मोदै गनायसै। बियो गोसोआव फैबाय जे गावनि बिसाज्लाया बिखौ बेसेबां गियो, बिसिया बिनिफ्राय बेसेबां गोजानाव जालांखो, आरो बै समाव बियो गावखौनो गाव गोबां मुगैनो हमबाय। आरो बै समावनो बियो गुरै गोसो लानानै गावनि न'आव फैफिनबाय। बिसाज्लाखौ अननायजों गुरैयै बामख्रबनानै लाबाय आरो बुंनायसै, बिसाज्ला, आं गोबां गाज्रिमोन, आं नोंनियाव निमाहा बियो बिसाज्ला। दिनैनिफ्राय नोंनि बिफाया सोलायबाय। बेबायदि होननानै बिफाया बिसाज्लाखौ गोबानानै लाबाय आरो बै समाव बिसाज्लानि मेगनावबो मेगन मोदै गनायसै। दिनै बे गासै बाथ्राफोरखौ मोननानै मनुनि गोसोआव गिनाया गैलिया। मनुनि गोसोआव दिनै अननायासो दं, प्रेमासो जाबाय। नोंसोरो राग जोंब्ला रागजों गाव गावखौ पापआव दाखोख्लै आरो रागा सानसे मानिनि दाथांथों। इफिसुसारि 4:22। क्रोधोत বীর লোক বিরোধকৈ উত্তম, আৰু নিজৰ মনক দমন কৰা লোক নগৰ জয়কাৰীতকৈও শ্ৰেষ্ঠ। जो धीरे क्रोधित होता है वो बुद्धिमान है, और जो आत्मा को धैर्य रखता है वो बलवान से बढ़कर है। बोसोन बिजाब 6:32 सिरि। बर' रावाव एसे आलादा बुंदों, बेवहाय आङो बर' रावनिखौ नोंथांमोननो खोनासंहोआसै। एसामिस आरो हिन्दीयाव स्पष्ट मोजाङै बुंदों। ख्रिस्ट'नि अनजाग्राफोर, रघुआ बुजिबाय बे जाहैबाय सिगिनायजों रागाजों जाया। न'खरखौ दैदेननो, न'खरखौ सामलायनो बे जाहैबाय अननायनि गेजेरजोंसो जायो। दानाब्ला जेब्लानो रघुआ रागा जोङो बियो दैखरनि खाथियाव थांलिया। बियो मा खालामो? जेब्लानो रागा जोङो अब्लानो बियो आरज खालामो, हे इसोर, आंनो बोलो हो, आंखौ बैबायदि जानो हो जेराव नोंनि बिसाज्ला जिसु ख्रिस्ट'आ सान्तिनि थाखाय बुङोमोन, दद्र गुरै रावै बुङोमोन, आंखौ बेबायदि खालाम होननानैसो बेबायदि आरज खालामग्रा राघुआ जाबाय। जों बे सल'निफ्राय मा सोलोंनो? बे जाबाय रागाया जोंनि बोलो नङा अनजाग्राफोर, नाथाय रागाखौ दबथायनो हानायासो सैथो बोलो। न'खरा सिगिनायजों जाया, न'खरा सोलियो अननाय आरो फोथायनायजों। अनजाग्रा प्रियफोर, रागाया मोनसे अर जेराव जों गुबुनखौ सावनो थांनायाव गावसो आवगाय खामग्रोयो। बे सल'आव राघुनि रागाया दैखराव गारहरनाय अन्थाइफोर बायदि लासै लासैयै गोसोआव जमा जादोंमोन। मोनफ्रोमबो अन्थाइया बिनि गोसोनि रागाखौ दिन्थिदोंमोन, आरो बियो गावखौनो सिनाय हायाखैमोन जे गाव जे बेसेबां सासे बिस गोनां सुबुं जानानै दङ। बेनिखायनो इसोरनि बोसोना बुंदों, मानोना मानसिनि बोराबनाया इसोरनि हास्थायनायखौ जाफुंहोआ। जाकबनि 7:20 सिरि। बे इसोरनि बोसोना जोंखौ बेखौ मोनथिहोयोदि जोंनि रागाजों सिन्ता खालामनाय, रागाजों साननाय हनायफोरा माब्लाबाबो सैथोखौ जोनोम होआ एबा धार्मिकखौ जोनोम होआ। रागाया जोंखौ सैथोनिफ्राय गोजान खालामो आरो जोंखौ पापनि खाथियाव लांनानै दोनहैयो एबा पापनि साखाथियाव दोनफैयो। सल'आव जोङो नुनो मोनदों राघुआ जिउआव मोनसे मोन्दांथिखौ एबा अनुभबखौ मोननो हायो जेब्ला दैखरा गासै अन्थाइजों बुंफबजोबदों एबा बुंफबजोबफैबाय। जेरैहाय बिनि रागानि थाखाय बिनि न'खराव जि अननाय दङमोन बै अननाया रानलांजोब्बाय। इसोरनि बोसोना ओरैहाय बुङो, गुरैयै बुंफिननाया रागखौ जिमाय होयो, अन्थाइ गोरायै बुंनाया फोजोंसिनो। बोसोन बिजाब 15:1 सिरि। बिनि ओंथियानो जादों जाहैबाय जोंनि सोदोबनि गेजेरजों जोङो हयथ' सान्ति गोजोनखौ लाबोनो हागौ, नङाब्ला जोङो जोंनि सोदोबफोरनि गेजेरजों मोनसे अरखौबो लाबोनो हागौ। डेट मिन्स रागा नांज्लाय खमज्लायखौबो जों लाबोनो हागौ। रागाजों बुंनाय सोदोबफोरा न'खराव सोमोन्दोआव मोनसे दारारखौ लाबोनो हागौ एबा गावज्लायलायनायखौ लाबोनो हागौ, जेराव खौसेथि खालामफिननो थाखाय जेंना जायो। जेब्ला राघुआ पास्टरनि बुंनाय बाथ्राखौ मानिबाय आरो दैखराव अन्थाइखौ खुबैहैबाय थाबाय, जेब्लानो रागा जोङो बै बाथ्राखौ एबा बै खामानिखौ मावनायखाय राघुआ गाव जे मा परिस्थितियाव दङ बेखौ हमदांनो हादोंमोन। जो धीरे क्रोधित होता है वो बुद्धिमान है, और जो आत्मा का धैर्य रखता है वो बलवान से बढ़कर है। बोसोन बिजाब 6:32 सिरि। बर' रावाव एसे आलादायै बुंनायखाय आं हिन्दी रावनिखौ नोंथांमोननो फरायनानै खोनासंहोबाय।
इसोरनि बायदिब्ला सैथो बोलोआ रागा जोंनायाव गैया, नाथाय गावनि रागाखौ फेजेननो हानाय आरो बिनिफ्राय फैफिननो हानायासो सैथो बोलो। आरो सासे सैथो फोथायारिया बेसो जे जायानो गावनि रागाखौ हमथानो हायो बिसो सासे सैथो फोथायारि। ख्रिस्ट'नि आंगो अनजाग्राफोर, निमाहा आरो अननाया रागाखौ फोजोबनायनि मोनसे राहा लामा। सल'आव जोङो नुनो मोन्दों दि राघुआ गावनि बिसाज्लानियाव थांनानै निमाहा बिहैदोंमोन। बियो मोनथिदोंमोन दि जे गावआ जे गोरोन्थि मावदोंमोन। आरो जाय बिसाज्लाया गावनि बिफाखौ गिनानै थांनानै थाबाय थायोमोन, बै बिसाज्लायाबो गावनि बिफाखौ दिनै निमाहा होबाय। बेनिखायनो जिसुआ बुंदोंमोन, नाथाय नोंसोरनि जेंना गुबुनफोर दाय मावनायखौ नोंसोरो निमाहा होआब्ला सोरगोआव थानाय बिफायाबो नोंसोरनि दायखौ निमाहा होनाय नङा। माथाइनि 6:15। जिसु ख्रिस्ट'आ जोंखौ बेखौनो फोरोंदों दि निमाहा होनाया जों जे लोरबां जायो बे नङा, नाथाय जेब्ला जोङो निमाहा होयो, बे निमाहा होनाया जाहैबाय बिफा इसोरनिनो इच्छा जों जेन बयखौबो निमाहा होयो। जेब्ला जोङो निमाहा होज्लायो, रागानि रोदाया जोबो, रागानि रोदाया सेवलाङो आरो जोंनि गोसोनिफ्राय अननायनि दैमुआ बोहैयो। अनजाग्रा ख्रिस्ट'नि आंगोफोर, जोंनि रागाफोरखौ सोर निजोम खालामनो हायो? बे जाहैबाय जिसु ख्रिस्ट'आ। दानाब्ला जेब्लानो राघुआ रागा जोङो, बै रागा जोंनाय समाव दैखराव थांनानै अन्थाइ गारहैला, नाथाय बियो मा खालामो? गावनिनो गोसोआव आरज खालामो आरो बुङो जे, हे इसोर, आंनो बोलो हो, आं जेन गावनि रागाखौ दबथायनो हायो, आंनो बोलो हो। बेबायदि होननानैसो राघुआ आरज खालामो। बियो मोनसे गोबां सोमोनांथाव गिदिंनाय, बियो गोबां अनजाथावना गिदिंनाय। आरो राघुआ जे गिदिंदोंमोन, हारसिं नाजानायनि गेजेरजों नङा, बे जाहैबाय जिसु ख्रिस्ट'नि अननायनि गेजेरजोंसो बियो गिदिंनो हादोंमोन आरो गावनि रागाखौ दबथायनो हादों। आरो बे गासैबो जादोंमोन जिसु ख्रिस्ट'नि थाखाय एबा जिसु ख्रिस्ट'नि गेजेरजों। इसोरनि बोसोना बुंदों, ख्रिस्ट' होनाय बोलोजों आं बेफोर गासैखौबो सैनो हायो। फिलिपियारि 13:12। जों गाव हारसिङै गावनि नाजानायजों रागाखौ दबथायजोबनो हानाय नङा। जेब्ला जोङो जिसु ख्रिस्ट'नियाव बियो जोंनो बोलोखौ होयो, बियो जोंनो धर्जखौ होयो, बियो जोंनो अननाय, बे गासै बिथाइफोरखौ होयो। आरो बे फिथाइफोरखौ जोङो गालातियारि 5:23-23 मोनो। पबित्र आत्मानि फिथाइ, बेफोरनो जाहैबाय प्रेम, आनंद, शांति, सहनशीलता, कृपा, भलाई, विश्वासज्ञ, नम्रता और आत्मा नियंत्रण। बेफोर गासै फिथाइफोरखौ जोङो मोनो आरो बेफोरनि गेजेरजों जोङो गावनि रागाखौ हमथानो हायो। अनजाग्रा नायगिरिफोर, जों एसे नायफिनदोनि, बे जाहैबाय बे सल'नि गेजेरजों जोङो बाइबेलनिफ्राय माबायदि बोसोनफोरखौ जोङो मोननो हाखो, बेखौ जों एसे नायफिनदिनि। बेनो जाहैबाय रागाया मोनसे दैखर जेराव जोङो जिउनि रंजानायखौ फबनानै लायो। नैथि बाथ्रा, जेब्लानो जोङो रागा जोङो, अब्लानो जोङो आंगोफोरनि गोसोआव अन्थाइ खुबैनाय बायदि जायो। थामथि बाथ्रा, जेब्ला जोङो जिसु ख्रिस्ट'खौ इनभाइट खालामो, बियो जोंनि दैखरखौ अननायजों, निमाहा होनायजों, आत्म नियन्त्रणजों बियो मोनसे गोदै दै बोहैनायजों सोलायहोयो। दिनै नोंथाङा रागानि थाखाय सैसोनानै थानो गोनां जादोंब्ला, बे रागानि थाखाय गावनि आंगोफोरखौ दुखु होनानै नों सैसोनानै थानो गोनां जादोंब्ला, नों जुदि दिनै सोलायनो हास्थायोब्ला, अब्ला दिनैनो नों जिसुनो बुंदो, ओ आंनि फोरबु, आंखौ आंनि रागानिफ्राय उदांस्रि खालाम, आंनो गोजोननाय हो, सैसोनो हानाय आरो अननायखौ होदो, जेन आंबो नों बायदि जानो हायो। आमेन। अनजाग्रा ख्रिस्ट' आंगो नोंथांमोन, रागानि थाखाय नोंथांहा माब्लाबा माबाफोर खहा जादोंना? कमेन्टआव आंनो मोन्थिहोदो। नोंथांनि रागानि थाखाय नोंथाङा गावनि आंगोफोरखौ माब्लाबा दुखु होफेरबायना? आरो नोंथाङा बिथांमोननिफ्राय निमाहा बिनो हास्थायोना? कमेन्टआव लिरदो। नोंथांनि रागानिफ्राय नोंथांखौ जिसु ख्रिस्ट'आ उदांस्रि खालामथों होननानै सानदोंब्ला नोंथाङा कमेन्टआव लिरदो, फोरबु आंखौ सोलायदो होननानै लिरदो। आरो जुदि बे सल'आ नोंथांनि जिउजों समान जादोंब्ला, जेरैहाय रागा जोंनायनि बिसयाव जुदि समान जादों, नोंथाङा मोनसे लाभ स्टिकारखौ कमेन्टआव होनो हागोन। आरो लोगोसेयैनो नोंथाङा जुदि बे सल'नि गेजेरजों माबा मोनसे सोलोंनो हाबायब्ला एबा हादोंब्ला, नोंथाङा कमेन्टआव लिरदो, थेंक इउ जिजास। दे अब्ला अनजाग्राफोर, दिनैनि भिडिअखौ बेसेयावनो दोनथ'नोसै। जायफ्रा साबस्क्राइब खालामाखै खालामदो, लाइक होयैफोरा लाइक होदो, शेयार खालामैफोरा शेयार खालामदो आरो कमेन्टआव नोंथांनि बाथ्राखौ लिरनो दाबावसै। थेंक इउ।